Camera rolling action. Hello guys, hello. Hello guys. Brand me konci kon berbangun guys nih. Hello guys, good morning guys, good morning. So okay guys, na din blog kang dah start kam lebe. So dah sekarang be. Bisnan bene karena konci karena nim kan sudah na barke pindah dong. Horo se video edit kam na बहुत गोबाव टाइम लादलायो मैया निया आयो ना दा बहुत गोलाव जादोंमोन ओमफ्राय बानहोना दानसला एडिटआबो क्लियार जाबाय जानाया दा 100% कमप्लिट ओमफ्राय आं दा आपल'ड होनो नागिरदों जाथ'वाखै ओमफ्राय स' गाइस दा ओंखाम जाग्रोना लानि ओंखाम जाखांनानै भिडिअखौ आपल'ड होनोसै आपल'ड होनानै मा होनोखौ आपल'ड होनानै जों मोनसे जायगायाव थांलायनि आरो सिमेन्ट दाखालै लायनाय बायदिनो बेटारि गारिजों लायगोन ओमफ्राय सिमेन्टखौ लाना फैनानै मा जायो मा खामानि जायो नायनि खामानिया दंमोन दंनायालाय साक्सेस जागोन जाया मिथिला थांनाय जागोन ना जाया गेरेन्टि गैया ओमफ्राय थांनाय जाबाथ' मोजांमोन ओके गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो दा फार्स्टआव इन्ट्र' होग्रोना लानोसै हेल' एभ्रिवान गाइस वेलकाम बेक टु माय डिएस ब्लग चेनेल होप गाइस अल आर फाइन आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दं ओके गाइस दा आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना गासैबो मोजां दं होननानै आंनि भिडिअखौ नायबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय गाइस थ' आं मैया हरावनो हर सिनदोंमोन सिनायालाय नै बोरैबा नुखौ मिथिदा मैयाथ' जाम्फाव मोननैफोरखि जाबाय दारि सारि हाजोब्बाय आं फुरा ओमफ्राय दा ओंखाम जाग्रोना लानि ओमफ्राय इउटुबखौ भिडिअखौ आपल'ड होग्रोनोसै नोंथांमोना नायबाय थादो दे सब जुगार सब प्लास्टिकनिफ्राय मानिफ्राय थौदो होनबा Driver brothers and I am the Malik Hepen is थांगासिनो guys अखा हाबाय दंना गेरेन्टि गैया खोबना लाबोनांगोन सिमिदार सिबा सेस गथा अन्थाइ बायदि जाजोबगोन ओंखायनो जाहोलांलायबाय रिक्सा आंनि रिक्सा Popo, bang. Ini sih nang mentau na, kuan tau nang kada. Pai gia hepa, nang kadang nane. Baik, musburi mau ne. Haizra kamla, ish. Ontai nang kada le, mane, ne jeng ayong menau. Sepinayak men, bustu ke. Terbang pada habana, yogar dari yo. Này, còn thấy yoga nó đang đấy, mà này hấp pin này yêu, mấy đa, rồi cái này trên này thiên là đấy, bột táo bơ xương này, là nắp pin gì, thôi đấy, nó làm sao guys, bây giờ đang được gần chứ, nát đấy cái, ha, rickshaw hang nih. Lama ni obosta. Beb. Iya. Hab rugi dah selama ya. Lagau guys, lagau. Roleh. Adi. Hab rugi dah. Pay is nothing. थाबायनो गोनां जाबाय अन्थाइआ नै बेनिफ्राय लांनांसिगोन मा हाबना दं ओइ दैसे माबानानै गब्लंसो नै बाल्टिंआनो कुकु केमेरा रोलिं एक्सन जुगार गारिनि साखाखौ सोनोसै इयाव स' गाइस नै दा खामानि मावनाया ओरैनो दसे मावदोंमोन नालाय बस्थानैसो लाबोदोंमोन ओमफ्राय दा जोबथ'बाय ओमफ्राय आंनि ब्लगखौनो नायगासिनो ओमफ्राय इयाव कमेन्टफोर नायनि आङो दा ओमफ्राय मा जायो नायनोसै स' नोंथांमोनाबो एसे नायलांबाय थाबानो जाबाय आंबो थांहरबाय थाबानो जाबाय गाइस नायलां मट' ब्लगार जाखादोंमोन नामा आङो स' रोङाबाबो ट्राइ खालामदोंमोन आंनिखौनो दा आं भिडिअखौ दानसे आपल'ड खालामबाय
भिडिअ खालामनानै दानसे आपल'ड खालामदो ओमफ्राय स' मोनसे बाथ्रा गाइस माने भिडिअ आं दानसे आपल'ड खालामदोंमोन आपल'ड कमप्लिट जाबाय ओमफ्राय जानानै थामनो आं सोजोब्बाय ओमफ्राय गाइस माने आं भिडिअखौ बिदिनो दा इडिटखौबो आं खालामनानै कमप्लिट खालामबावबाय अके ओमफ्राय दा आं दिनैनि थाखाय जेबो कन्टेन्ट मोनथ'वाखै आं मा जायो नायनो आं दायाव भिडिअ दानिखौथ' दा माबाबोरावबो थांनाय जानाय नंथ'ला आंनि आन्दाजाव आं सानदों माने दा बेलासिफोरालागै मायाव थांनाय जायो नायनि स' गाइस दा आं इयाव इडिट खालामना लाखांना दा भिडिअखौ आपल'ड होखांबायमोन आपल'ड होनायनि थाखाय आं इयाव ब्लग लाबाय एन्ड दा साहा लोंखांबाय आङो खामानि मावदोंमोन दहाय एसे बाला अन्थाइ आयंमोनाव हाबना होफैबाय ओमफ्राय होफैनानै आं इयाव भिडिअखौ इडिट खालामग्रोना लाबाय लाखांनानै दा आङो डाइरेक्ट जानोसै ओंखाम सोंखाम दैखौ फर्टि खालामना लानोसै बेनिफ्राय दायो बेलासिफोर मायाव थांनाय जाया नायनोसै थ' गाइस नोंथांमोना आंदो थांफाबाय थाबानो जाबाय अके हेल' गाइस नै मोनानि ओंखारलायनोसैलाय दिनै भिडिअ'आनो बानायनाय जायासै गाइस बुहुद माने बिदि भिडिअ'आ बुहुद थालांबाय उपाय गैया दा आङो सबखैजों फाखोसे थांसै स' दिनै भिडिअ'आ बुहुद खान्दा जासिगोन गाइस जेबो उपायानो गैया गाइस माने आं बोराव थांनायानो जायासै न'आवनो फैनानै ओंखाम सोंखाम जाना उन्दुना थाबायना ओमफ्राय दा सबखैजों फाखोसे थांनि स' अके नांलांबाय थाबानो जाबाय गाइस दा सबखैजों फाखोसे थांसै एन्ड दैलांनि दहाय भिडिअ आपल'ड होनायनि उननिफ्रायनो जेबो भिडिअ बानायनायानो जायासै गाइस माने मा खालामनो आं बोराव थांनायबो जायासै फैनानै न'आव आन्थुना थाफैबाय ओमफ्राय बिदिनो थांनोथ' टारगेट लादोंमोन ओमफ्राय उनाव जायासैयानो दा गामिखै थांग्रोनि ओमफ्राय गामिखै थांनानै जों लोगोनाव थांग्रोनि आङो दा गाइस ओमफ्राय जि बामायाव दं मानसिया दा कन्टेक्ट खालामनांगोन कन्ट्राक्टखौनो ओमफ्राय कन्टेक्ट खालामनानै बियो जुदि न'आव दंबा ओरैनो सबखैजों फाखोसे थांसै साहा लोंना फैनोसै दिनै ब्लगआ बिदिनो गोदाव सोरावैनो थांबाय गाइस माने फुल बिदि माबा बानायनो मोनासै स' हेल' गाइस नै माने संनिफ्रायलाय दहायनो फैदोंमोन फैनायालाय गोबाव जाबायसो दा 9:10 जाबाय ओमफ्राय गाइस माने दासो नै आरो साहा लोंबावबाय आङो खनसे दिनावथ' खनब्रै खनबा साहा लोंनाया जाखायोआनो आंना ओमफ्राय बिमा मोना दहाय फुलरि लाबोदोंमोन जाबाय आं गाइस माने दिननि भिडिअ'आ जेबो कन्टेन्ट गैया माने फार्स्ट भिडिअ' दिननिया जायासै ओरैनो नेचारेल जेरै मेरै थानाय मानायफोर बिदिल' जायलांबाय गाइस एन्ड गाइस दा गोदान भिडिअ'नि थाखाय गाबोननि थाखाय आं सानदों माने गाबोननो एसे खास भिडिअ' जाहैनो बानायखो रेन्टिका नोंथांमोना नेबाय था थ' माने दाथ' मोनाबायबो 9टा जाबाय 9टा बारबायानो ओमफ्राय ओंखाम सोंखाम जाग्रोनोसै ओंखामा दासो संदो दा एख'आनो जायाखै दासो संदो ओमफ्राय ओंखाम सोंखाम जाखांनानै भिडिअ'खौ इडिट खालामसै ओमफ्राय थाम्बनेल रेडि खालामना लानोसै ओमफ्राय गाबोन फुङाव आरो आपल'ड होलायनोसै आरो एगेन गाबोननि भिडिअ बानायलायनोसै दा लाइभआ आरो बिदिनो सोलिबाय थासिगोन आरो माथो खालामनो उपाय गैया स' गाइस आं भिडिअ'खौ बेखिनियावनो एन्ड खालामथ'नो सानबायमोन नोंथांमोना नायनानै एसे मोजां मोनबा सापर्ट खालामबानो जाबाय स' दाथ' मोनाबायबो गुड नाइटआनो जाबाय एन्ड गाइस माने एसे सापर्ट खालाम बागान आथियाव जास्ट राइट साइडआव साबस्क्राइब बाटन दं बेयाव क्लिक एन्ड लेफ्ट साइडखिजाबो आरो मोनसे ओरै बिदि खालामनाय दं बेयावबो क्लिक एन्ड बेनि गाहायाव कमेन्ट लिरनाय दं आरो लिरनायनि टाइपिं खालामनायनि अपसन बेयाव थांनानै बिदि डिमान्ड खालामबानो जाबाय मानि टाइपआव भिडिअ लाबोनांगौ जानायनि लाबोनांगौ ना मायावबा बेरायनायनि लाबोनांगौ ना माबा मोनसे कन्टेन्टनि बागै खोन्थाबानो जाबाय आं नोंथांमोननि बायदि फल' खालामसिगोन स' गाइस दा होनबा आं बेखिनियावनो एन्ड खालामथ'नोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों एसे सापर्ट खालामबानो जाबाय थ' अके बाय गुड नाइट